बर' फरायसा आफादा 48 बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सोमलिगुरि गामि आफादाव नारायणपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 48 बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंदों। बे जथुमानि गेजेरजोंनो गोजाम आफादखौ सिफायनानै मोजिं बर'खौ आफादगिरि आरो बिखि ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि बिबान होनायनि गेजेरजों दख'रा आफादखौ दाफुंफिननानै लानाय जायो। फुंनि 1 रिंगानिफ्राय जागायनाय गेवलां मेल जथुमायाव बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला एबसुनि मानगोनां लोगो आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा। लोगोसे माननि आलासि महरै बाहागो लायो ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा। गुबुन गुबुन माहारियारि आफाद फारियै गुदि बर' थुनलाइ आफाद, नारायणपुर दख'रा आबोब, बाथौ गुथुम, गामि बोराइ आफाद आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना। मसलपुरनिफ्राय देबाजुराम गयारिनि खौरां। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्टि बोसोरसालिया जथुमा बेयो जानानै थांबाय। दा बे हाबाफारियाव आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि जानानै नैबे जि प्रेसिडेन्टि बोसोरसालिया जथुमा बेनि गेवलां मेलाव आं सासे आलासि महरै बाहागो लानानै आं गोजोननाय मोन्दों। मानोना बे हाबाफारियाव नारायणपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामि आफादनि बेवहाय रायजो राजा लोगोसेनो लाइमोनफोर आरो गासै फरायसाफोर बिथांमोना बेवहाय बाहागो लादों आरो बिथांमोनजों जोंनि समाज दानायनि माखासे बाथ्राफोर, जोंनि सोलोंथाइनि माखासे बाथ्राफोर आरो आथिखालाव जि मोनसे बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोर, जाय दफाफोरखौ जोङो मावफुंनांगौनि माखासे खामानिफोर दङ आरो बेफोरखौ जोङो रायजो राजा बिथांमोनाबो जिबायदियै नोजोर होबोगासिनो दङ, दा बेफोरनि फारसे जोंहा सावरायलायनाय जि मोनसे सुबिदा, बे सुबिदाखौ जोङो दिनै लालायदों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नैबेफोरबायदि गेवलां मेलनि गेजेरजों मोनफ्रोमबो दख'रायानो जा, जिल्लायानो जा बा मिरुआनो जा, जोङो दिनै रायजो राजानो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समनिफ्राय जि मोनसे संग्राम जोङो दिनै खालामबोबाय थादोंमोन आरो संग्राम खालामबोनानैनो दिनै बर' हारिया दिनै मोनथाम बेबायदि सुक्तिखौ जोङो मोनफुंनो हादों आरो बेबायदि संग्राम खालामबोनायखाय दिनैसिम जोंनि आइ आफा रायजो राजाया संग्रामनि जि मोनसे धारा, दा बेखौ जोङो दिनै दंबोबाय थायोमोन। दा बेवहाय दिनै जोंहा आलादा रायजोनि जि मोनसे संग्राममोन, जों बेखौ एबसुवा दोनथ'नाय लोगो लोगोनो रायजो राजाफोरनाव मोनसे साननाय फैदों जे बर' हारिया दिनै सिरि जाबाय नामा बा बर' हारिया दिनै दुरबल जाबाय नामा, बेबायदि साननाया जोंनाव दिनै फैदों। दा खोथाया बे नङा जे दुलाराय बर' फरायसा आफादा बा बर' हारिया जोंहा दिनै संग्राम खालामनानै जोङो दिनैसिम नैबे अबस्थासिम जोङो मोनफैदों। नांगौ जायोबा इयुनाव जोङो संग्राम खालामनो हानाय जोंहा बर' हारियाव दाबो जोंहा थै दङ बा जों संग्राम खालामनो हागोन। दा नैबे समाव जोङो थांनाय 2020 मायथाइनि जानुवारिनि 27 तारिखआव जिहेथु जों मोनसे गोजोन सुक्ति जोङो खालामबाय। दा बे गोजोन सुक्ति खालामनायनि उनावहाय जों मोनसे आलादा रायजोनि जि मोनसे संग्राम जों बेखौ दोनथ'दों। दा आलादा रायजोनि संग्रामखौ दोनथ'नायनि ओंथिया बे नङा जे बर' हारिनि जि संग्राम बेयो जोब्बाय, बिदि नङा। जे आलादा रायजोनि संग्रामखौ दोननायनि उनावनो बा जोङो बे संग्रामखौ दोनथ'नायनि लोगो लोगोनो जोङो जाथि दानायनि, जोङो समाज दानायनि आरो जोङो गुन गोनां सोलोंथाइ जोङो लानायनि माखासे संग्रामफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो लादों। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव लाइमोनफोरनो जोंहा गुन गोनां सोलोंथाइ, आदब गोनां सोलोंथाइ जोङो होनो थाखाय जोङो स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि जि मोनसे मिशन, जों बेखौ थांनाय 2021 मायथाइनि फेब्रुवारिनि 15 तारिखआव जोंहा बेखौ लानाय जादों। आरोबाव समाजखौ जोङो गोग्गो खालामनो आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखांहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जों बेखौ दायो लादों आरो बेफोरबायदि मिशननि गेजेरजों जोङो बर' हारिखौ गोजोरथि सोलायनाय जोङो खालामनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लायानो जा, जोङो दख'रायानो जा, जोङो दिनै नाजाबोगासिनो दङ आरो इयुनाव जोंनि बर' हारिखौ गोजौआव दैखांनो, बर' हारिखौ गोजोरथि खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो जोङो बिबानगिरिफ्रा जोङो खामानि मावबाय थागोन। जों बयबो मिथिगौ जे नंगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो जोङो जिखिनि खामानि मावबोबाय थाबाय जे बेखौ अनारेरि भलेन्टारिलि जोङो बेखौ खामानि मावदों। दा अब्लाबो जोङो जोंनि गौथुमनि बा जोंनि रायजो राजानि खामानि मावनाय समाव माब्लाबा जोंनो रांनि जोंहा गोनांथि जायो। दा बे रांनि गोनांथिखौ जोङो दिनैसिम जिखिनि जोङो मोनबोदों, माखासे जोंखौ मोजां मोनग्रा वेल विजारफोर
जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोनानो जोंखौ मदद होबोनानै जोङो बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लाबोदों आरो दिनैसिम जोङो जिखिनि मोनबोबाय थाबाय दा बे मोनबोबाय थानायाव जोंनि माहारियारि गौथुमफोर बे एबसुआनो जा बे साहित्यआनो जा बे आबोबानो जा बा जिखुनु जोंनि माहारियारि आफादफोरखौ जोंनि आइ आफा रायजो राजाया अनसायनायखौ दाबो गाराखै बिथांमोना बयबो मोनथिगौ जे बर' हारिखौ जोङो गोजौआव दैखांनोबा बा हारि मोनसेखौ जोंहा फोथांना लाखिनोबा जोंहा मा होनदों माहारियारि आफादफोरखौ जोंहा फोथांना लाखिनांगोन दा बेखौ जोंनि आइ आफा रायजो राजायाबो मोजाङै बुजि मोनो आरो बिथांमोना मोजाङै बुजि मोनोखायनो जोंनि दिनै बर' हारिनि माखासे माहारियारि गौथुमफोरा दिनै थांनानै दङ आरो इयुनावबो बेबायदिनो आइ आफा रायजो राजाया जोंखौ अनसायगोन आरो रायजो राजाया जोंखौ जेब्लासिम अनसायगोन बै समसिम जिखुनु थासारियावनो थायाथों मानो जोंनो नांगौ जानाय थाखा फैसाखौ जोङो मोनगोन बर' फरायसा आफादा जोङो दिनै नुदों जे माहारिनि थाखाय बा हारिखौ जोङो फोथांनांगौनि थाखाय आलादा रायजोनि माखासे संग्राम खालामबोनायाव दिनैसिम जोंहा गोबां मानसिफोर 5,000निबो बारा जोंहा गोबां मानसिफोर दिनै मुंख्लं आरो रुंसारि जोंहा जाबोदों दा बे साफ्रोमबो मुंख्लं आरो मोनफ्रोमबो मुंख्लंनि साफ्रोमबो न'खरनि जि माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना जिखिनि माने मुंख्लंनि मुङाव जिखिनि सुबिदाफोर मोननांगौ एक्स ग्रेसियाफोर बा जिखिनि माने कम्पेनसेसनफोर मोननांगौ बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनाव जोङो दाबि दैखांदों जे मुंख्लं न'खरफोरनो जिखिनि सुबिदा सरकारा होनांगौ बेखिनिखौ जोङो होनो थाखाय खावलायदों आरो जोङो नुबोदों जे थांनाय जोंहा मा होनो एकर्ड डेआव बोसोरसे जोंहा जाबाय जे बे एकर्ड डेआव जोंहा माखासे मुंख्लं न'खरनो 5 लाख राङै जे होनाय बेखौ जोङो नुदों आरो पर्यायक्रमे हयथ' सरकारा दिनै होनो थाखाय बिथांमोना आखायाव लादों दा जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै संग्रामजों जोंहा सोमोन्दो दङ हिसाबै जों बेखौनो खावलायगोन जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय आरो बै मुंख्लं जानायनि मुङावनो एबा मुंख्लं जानाय बिथांमोननि थाखायनो दिनै बर' जाथिया नैबे अबस्थायाव मोनफैबाय दा ओंखायनो मुंख्लं जानाय न'खरनि सोद्रोमाफोरनो मुंख्लंनि मुङाव संस्थापननि थाखाय बिथांमोननो हयथ' जिखिनि सुबिदा लानांगौ बेखिनिखौ सरकारा होथों जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारखौ जों मोनसे गोजोनथाव खौरां दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि एलिफेन्ट राइड रिभार रेफ्टिं ट्राइबेल डेन्स बनफायार ब्रेकफास्ट लान्च डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9365560394 7099613280. The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more, you can contact this number. Contact number 936-556-0394, 7099-613-280. Gmail address robinacottage@gmail.com. The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इन्डिभिजुवेल कटेज माल्टी-क्यूजिन रेस्टुरेंट जिप्सी साफारी एलिफेन्ट साफारी रिभार रेफ्टिं पिकनिक फेसिलिटी बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935999